जोंहा गानसो खनलायबाय थादों मोनजालायबाय दासो ओंखाम जाखांनानै बेगदाबनो ना एवदों मै मैया आलासि हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं मोजां गैयाब्ला लोगोफोर ओरैबायदि गगा मोनगासिनो गगायानो हामनोबो रोंला बारायगासिनोसो आरोना सान्थि गैया दानो मोजां दानो गाज्रि आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय दिनै जोंहा बिबोनांबो फैगोन ओमफ्राय मा देखायनो हायो मा संनाय जायो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबोलायबाय आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय स' दिनै भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो लोगोफोर दै राननांगोन ना मोननांगोन माइब्राया खोबदो आंहा जिसो सुदों खारनां गैबावा ओमफ्राय दैयानो सुखांजोब्बाय साबोन एसे दंबावो नैबाव लायनानै गैया दैया ओमफ्राय जाग्रोबाय जोंहा नै लाइनानो गैया जियानो आद्रासो थालायबाय आंना माला लाइन फैगोनथाय जानो लाग्रोसै ओरैनो गेसजों संदो नै बिथिं कारेन्टआनो गैया दाबो फैया जिखुनु सुनो नै ना एवदों मै मैया आलासिनिफ्राय लाबोनाय बे नायनाया जोङो एवखांबाय आइदि आलासि हरनाय औ नोंजों लागायनानै जानोसै ना आंबो जाखाया ना एवग्राखौ एसे लानोसै ओमफ्राय नै खारैजों जागोन नैबाव लाफा खारै लाफाजों नाजों जागोन लाइनालाय माला फैबावगोन जाखो हालाहां दासो जोब्बाय लोगोफोर खामानियानो टाइमा 10:30 जालायबाय ओमफ्राय आङो जिखौ जि मोजां सुबाय आरो ओमफ्राय दाना लामहैबाय दानदेरनो बायनानै आरो मोनसे खामानि एरबावबाय ओमफ्राय आइयासो संजोब्बाय आरोना ओंखाम ओंख्रिखौ आइया लाफाजों नाजों संदों ओमफ्राय फान्थाव भाजा ओमफ्राय खुन्थाइ भाजा ओमफ्राय अल बान्दा कबि ना खर' बेखौ एवबावदों ओमफ्राय अमा बेदर लायबावबाय गेन्द्राया दानो लाबोदो ओमफ्राय बेखौ एवबावसिगोन ओमफ्राय नै मेथाइ लाबोदों बेखौ जागासिनो जों मामिजों आंजों आंबो दुगैखांबाय दासो दुगैखांदों आंबो खानाया फोराननो मोनाखै गगा मोननाया जाबा गारमाया खोलाबायबो आरोबाव दैया मा गुसु कारेन्टआबो गैया जि गोबाव नेनांदों ओंखायनो दाजाना सुनाया आरो सुनो मोनबावबाय जियानो गोलैनानै होबावबाय दाबो खर' लोबनाया फोराननो मोनाखै सान्दुङाव गोजांनायजों गुसुजों गारमाया खोलाबबायबो आं ओंख्रिखौ एसे खोन्थानोसै आरोना मोनजोब्बाय आइनाबो संनाया ओमफ्राय मामि आं खिथाहैनो आइनि ओंख्रि संनायखौ मामा संनायखौ मिन्थिदो ओमफ्राय एसे आइटेमखौ खिन्थानोसै आरोना फिसाजोखौबो आथिं आखाइ सुनानै आथिं आखाइ सुखांबाय उन्दुवाखै दाबो फुथुनोसै बेखौबो दुनोसै नामा नै र' मामि र' नै ओमफ्राय गेन्द्राया अमा बेदर लायनायाव नैबे नाखौ लाबोफादों आरोना ओमफ्राय दायो माजों सङो गेन्द्रासो मिथिगौ आरोना बेखौ खारैजों नाजों बेयाव खारैजों नाजों खारियाव मा फान्थाव एवनाय ना एवनाय आरोबाव संना सायदों ओमफ्राय बेयाव मा दङ मोनानि थास'सो थुस' बेयावलाय माथो माबाया मा होनोमोनलाय अल ना खर' माबा माबिजों एग्लिनाय ओमफ्राय दायो अमा बेदर ओंखामसो गेन्द्राया अमा बेदर एवनो नागिरदों आइया ना सायदों आं दायो खानाय फोराननो फैदों खानाया गिसिथारना थाब फोराननानै लायाबा गगाया बारा जागोन ओमफ्राय गेन्द्राया अमा बेदर आलु मथर एवबावनो नागिरबाय ओमफ्राय नाखौबो संबावगोननो ओमफ्राय बाजादों आंना थफ्लाया नै इथिं बाजादों आं खानाय फोराननानै लाग्रोनानै मामिखौ थुखैनो लायनो फुथुनोसै खानायाबो फोरानाबा गगा मोननाया बारा जागोन ना बेखायनो खानाय फोरानग्रोनि र' खमायदों
나जों संबावसै बे ना फिसाखौ बबेयाव सङा बबेयावथो सङा ना फिसाखौ होसै जेरावबो होआखै नै लोगोफोर ना एवनाया जि साइज जाबाय आरोना लकेल ना फिथिख्रि मार गोथावखा नै ओमफ्राय आं जाथ'वाखै आरोना लोगोफोर गुजुबाय थानायखाय भाजा आदै फाग्लाया ओंखाम जानबाय आङो बिथिंजाय बे गेन्द्राया संनो बामारथारा दे नै बानलु बाथोन जि मोजां देलायबाय ओमफ्राय बेनिया मोनबाय नै दहायनि टमेट'आ ओमफ्राय थास' होदेरबाय बेयाव ओमफ्राय थास'जों नाजों आयौ खुन्दैयानो बेखौथ' मिथिखाबाय खुन्थाइ नारा हा खुन्थाइ नारा ओंख्रियानो ओंख्रि लोगोफोर दिनै बेयावथ' खारैखा दहाय बिदि खांखाबाय बे मामिनि खिस्रिसो ओइ अमा बेदरजों आलुजों नै लोगोफोर गेन्द्राया एवबाय बेखौ ओमफ्राय बे मुरि गन्था फ्राय एवनाय फान्थाव एवनाय आयौ ओंख्रियानो ओंख्रि लोगोफोर दिनै आलासि फैदों नालाय ओंख्रियानो ओंख्रि आं दिनै ओंखामल' संदों जेबो सङाखै ओंखामल' संबाय आङो जाखाबाय दायो ओंखाम जाखांजोब्बाय आरोना लोगोफोर आलासिफोराबो जाखांजोब्बाय ओमफ्राय दहाय मा जादों मिथिदोंना अखा हानानै होबावबाय आरोना लोगोफोर ओरैनो जि कारेन्ट गैयैनि जिखौनो थाब सुनो मोनखायाखै आरो बिनि सायाव सुखांनानै लामनायानो जियानो दान्दाया बायनानै आरो खनसे सुबावनांदों आरो बिनि सायाव मा जाबावदो मा होनो अखा हानानै होबावबाय आरोना जियानो रानबावसै ओमफ्राय दायो एसे सान्दुं दोरोंनायखाय आङो जिखौ एसे लामनो नागिरदों आरोना नै लोगोफोर जियानो रानासै नालाय नै ओमफ्राय आं दायो जिखौ लामखांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दहाय ओंखाम जाखांनानै आइमोनहा रङियाव थांदों आरोना आइ आब' ओमफ्राय मामि थांदों ओमफ्राय नानियाबो न'आव फैखादों नालाय ओमफ्रायो रङियाव थांदों आरोना आलासिफोरबो दङमोन दायो बिसोरो रङियाव थांजोब्बाय मोनसे खामानियाव थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो गेन्द्रा आं बाबा मामिल' दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो गेन्द्रायाबो स्कुलाव थांफिनसिगोनलाय आरोना जोंहा ओमफ्राय बाबाजों आंजों मामिजोंल' थासिगोनलाय आरोना नै आंना मोनालायबाय लोगोफोर ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय आइमोना दाबो फैयाखै ओमफ्राय गेन्द्रायाबो स्कुलाव थांफिनबाय आरोना थांबाय ओमफ्राय आइमोना फैयाखै ओमफ्राय मामिखौ बाबानो होथ'दों ओमफ्राय आं ओंखाम फुदुंनानै थाब जाग्रोनोसै आरोना मामिनिबो दंखानोसै आं फुदुंग्रोनोसै लोगोफोर नङाबाथ' मोनागोन ना दायो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दायो जि लायनोसै दहाय लामहैनाया जिया अबेबा रानदों अबेबा रानाखै आरोना सान्दुंआनो एसे रोखोमखादों नालाय दायो जाखांबाय मामिबो एसे जाबाय आंबो एसे जाबाय आरोना ओमफ्राय जाखांबाय नालाय थु आइमोना दाबो फैयाखै आरोना आंबो मोनसे जानोहाय गय जानो लुगैदों आं दिनै गय जानोसै खुगाखौ बोरैबा दैल' मोनदों दा जाखांग्रो मोना बानाया मेंगुलायबाय आंसो लायग्रोनो लोगोफोर हाथाया बेनो हाथाया रिगिनि बाबाया आथा नालाय गारां दरसेयावनो गासिबो मोजां समायना आयै फिसा हिन्जाव गासिबो मोजां आयै फिसा हिन्जाव नैबे सबसे किउट जानानै दंलायो नै मबाइलाव माबा कालारखौनो आलदा नुयोहाय ओइनियाबो मोजांथार देन्जार गिदिर गिदिर जाखाबाय बिबार बारनो देन्जारखि माबा थफिबाय नै नायबाय दाबो नोगोद थफिदों गय जानाया गारबासो खोलाफिनबाय आंना गयानो गोरान जानायखौ गारा ओंखायनो जानायखौनो गारा नालाय गगायानो हामनो रोंला ओंखायनो गारमायानो गोदानसो गारमाया साफिनबावबाय दहायबो जि सुबाय थानाया फुङाव बेयावबो साखादों गारमाया दै गुसु दांबाय थाबाय नालाय ओइ मारै दं मामि
맞아 쿠아를 타든 bil 꼬네요. 맞아 쿠아든. 공그레 혼자 쿠아래 왜라미. 나. 공그레 혼자 쿠아래 왜 그만이. 아니야. Baba ya. Şoka brigasi vale pipiari şulo stamıştı. Tengde. Bữa bị sân lại. Em 파기지. Mấy thầy mình đã biết dạng được. Này, ai ạ? Cô ra làm na nhìn nó bia kì. Đây. Yeah. Này. Muốn ra lại vậy. Tại sao không ra không nên bị tập u nữa. Tasty hơn. Thả gần đây. Tasty nữa à? Yeah. Có thầu đừng lấy bố này. Có thầu nhá. Thầu đúng không à? Tasty này. Tasty. Ủa mà xin lại lấy bố được phiêu. 아유, 싫어하네. 승아 간수 콘레베 타드. 아나. 네, 간 콘레 네. 아직 수는 아직. 아유.